ओरै थांनानै बैसिम गासिबो आंनि गोजामोन। बेनो नोंनि आंखौ मोजां जायगायाव थान्दा जायगायाव बेरायनो लांनो होननाया। माथो बेलाय माइबारि दुब्लिबारिसो। माबा खिबो मोनामबावो। थुद जाम्बि, दालाय बे थान्दा नङा, मिथिंगानि बेसेबांबा समायना जायगायाव लाबाय आं नोंखौ। नोंना बे माबामोन बायदि शिलंनो दार्जिलिंनो माबा बायदिसिनायावसो बेरायनो लुबैयो आरोखि। थोद थिग नङालै नोंबो मानसिया। औ, बिदियाव थांनायखौसो बेरायनाय होनो दा। बिदिखौ बेरायनाय होनबाय? लाजियोसो आं बिदियाव बेरायनो। नोङो फैदावबायल' था, नोङो दिनैसो खनसे फार्स्ट टाइम नालाय, ओंखायनो बोरैबा मोनदों नोङो। सामफ्राम फैबाय थानो, नोंखौ सामफ्राम लाबाय थागोन। होमबाना नों बे जायगायाव फैयाबानो गोसोआ सुखुनाय नङा। बेफोराव बेरायनानै गामिनि मानसिफ्रा नुयोबा मा सानगोन? ओरैनोबा जोंहा सानैजों बदनाम जाखानायखा। जाम्बि, गामिनि मानसिया नुनानै हमनाय माने जों सानैखौ हमनानै हाबा होनाय। बिदि राहा नङाब्ला जों सानैजों ओरैनो नर्मालै हाबा जानो मोननाय नङाथ'। नोंना फिसाया देन्जार ना, रागा खराथार। फाग्लाया हिनजाव गोदान लानोसै। औ, लाया माथो बे हिनजाव गोदान। आंखौनोबा खथ्थ' मोथो अनो। आं दसे गैयाबानो लोमजानो ओंखारहां मोनलायोनो। दाबो गोदाव सोराव जाना दं बियो। आं खारखोमाबोदोंसो। नोंनि फिसाया गोदो बरनाम जाखांखानायसोलै। बे 17 बोसोर बैसोआवनो फिसा 3 गोनांखौ गोसोथोनायनि हमजानानै मानो जाखानायसो बियो। गामिनिया रावनोबो दा खिथानबावदोंसोमोन। बैसो गोरलैखाय गोबावसैना। ओमफ्राय आंसो नोङो दा बेफोर बाथ्राखौ खिथाफ्लांबाय। दा बुंलाबाय, गावनि सिगाङावबो दा बुं। हाब, नंगौना नङा बाल खोथायालाय? मानसिनि स्टाइलखौ नायफ्रा नोङो, आंनि बुंनायखौ बिसास खालामाबा। सायावल' नरम, सिङाव अयथासार हाव गरमथ' बियो नोंनि फिसाया। अयथासार देनजारथार। ओमफ्राय बेखौ दा नागारफिननांगौबा मा खालामनांगौ आंलाय? बेखौलाय नोंलाय मानो इसिबां जिंगासिदों? जोंहालाय सानैजों लालायखागोनखाना। ओंखायनो जों सानैजों सामफ्रामबो सोरबा नुसि जरा बेरायबाय थानोसै खना खनानो। अब्लाना रायजोफ्रा जोंखौ हमनानै हाबा होगोन ना। आरो नोंनि फिसायाबो नोंखौ नागारनांगोन। फंनैसो बुजानाया जेबो नङा, बिदिखौ खस्थ' खालामनांगौ। खस्थ'नि फिथाइया गोदै जायो। फाग्ला, नोंहाबो बोरै आं हाबा जाखानायखौनो फसायलाबायलायखो? खोथा थायो जाम्बि, खोथा। दानि माखासे सिख्लाफोरा मावनाय दांनायाव जालाना। गोबांहानो जाला। बिनिखायनो आंहा गोसोआव साननाय दं आरोखि ना। माने बैफोरबायदि मावनो दांनो रोङि हिनजावफोरखौ मोनोब्ला आंहा बिराद खस्थ' मोनगोन ना लाइफआव। ओंखायनो नोंहा एक्सपिरियेन्स गोनांखा, मावनो दांनो गोरोंखाखायनो नोंखौ गोसो जादों। थोद फाग्ला, थांनोसै। दा सोरबा नुलाबायगोन। नों थांग्रोदो, आं एसे दुब्लिफोरखौ नायस्रांलाबायनो। थांग्रो थां, दा सोरबा नुगोन। आंबो नागारा नोंखौ। थाबैनो माबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन। नांगौब्ला बेजोंबो गोजोनथाराब्ला माबा माबि बेबस्था खालामनानै गोदान लागोनलै। बे फाग्लिजों दाखालि बुजानानै दोलानायानो दाबो हामा। बे मेब्लाना सेब्ला बेखौ एबार संनानै मोखांखौनो थाल्ला खाजोबगोन आं। बोरै जाखो? बारा जोखो नामाखो? सोरखौबा बुनायनि सिमाङा एडभान्स जाग्रोबाय नामा? बे फाग्लियाबो न'आव गैया।
आदै आदै आयौ वाइट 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 आयौ फाग्लाया मा खालामनो जाखो बेलाय आयौ माथो खाराखथि सोलोंगासिनो बेलाय वाइट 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 आंखौसो बुनो सोलोंगोन ना माखो बेलाय बारा गोरा गोरा जाजानाय नङाहाय होमोरगोनबो बे हौवाया लासै रायलायहैनोसै आं या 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 नोंसो सनालि सना आंलाय सोरबा साननानै नोंखौनो लागावसैसोमोन ओमफ्राय मा खालामनाय जादों बियो माने बियो सोरखौबा बुस्लाजोबनो गोसो जादों आं आयु सोरखौसै आंखौ नङा दा हैद सना गावनि बिसिखौ बुजि नामा आंहा अनोसो है जायाफ्रा मा खाराखथिखौनो गेलेनानै जायाखै माथो नोंनालाय ओइ सनालि सना आं दासो सोलोंजेननाय ना नायल' नोङो आंखौ सप्ता खनसेनि उनाव बेसेबां देन्जार रोंगोन आङो बादला बुदला देन्जार जागोन आङो है जायाबोफ्रामाबो रोङाफ्रामा नोंफोर खाराखथि रोङो नामा बदि गैया मा गैयानो गोसो जानानै मोजां बारना जोबा खेबसेनो गांलाबथाबावगोनसो आंजों थोद जाम्बि गावनि फिसायखौनो बे मेब्ला सैमाखौसो मानजिनो मोजां सोलोंदों आङो र' बेखौ साननैसोनि उनाव बेखौ बेरलाब होजोबगोन आं औ हागोन नों मेब्लाखौ मालाय बेहा सावलेन सोलोंबावनायसोनो हंकंनिफ्राय सोलोंना फैनायनो है आं माथो मोनथिथाराखै होनब्लाथ' है खामानि गैया नोङो रोङाफ्रामा जायफ्रा है आइदै फाग्लि मुदाया गोसाथार साननायफ्रा होनब्ला फेलें जासिगोनसो नामा आंनालाय है नाजागोन आङो उन्दुफैदोलै सनालि बोरै थाबाय थाखो एफा हर थौनानैलाय उन्दुनो ओंखारनाया जालायलांला आंहा गावबा गाव उन्दुग्रोनो हाया नामा आंखौलाय मा नांजाबाय थादों मबाइलखौसो ज्राव हरमारगोन आं खालि रागा रागाल' सान्थि मथ'खौनो उन्दुनो मोना बिजों बेफोरबायदि रागा रागा जानायखायनो सिमांखौनो मोनसेबो नुला आंहा मालाबा सोरजोंबा खारफानाय माबा फैसा खावजानायनो अयथासार गाज्रि नुला जोबग्रासो जाबाय आं दे फैदो सनालि सना फैदो ओइ आंखौ बेबायदि उन्दै गोरलै बायदि दालायबाय था नोङो गावबा गाव उन्दु आहा बै रुम मोनसेयाव उन्दुहैगोन खिफिना होबाय थायो नोङो खिफिनायालाय माथो जाखो गावनि फिसाय खिफिनायखौनो रागा जोंबाय बेलाय गाज्रि गेससो दा बिदिया जाखानांगौ खिफिखानांगौ मासि फाग्ला मानसि बेलाय र' नोंखौ हौवा उन्दुग्रोल' नोङो नोंखौ नै आंजों नै माथो मानसि गैमारला आलदा उन्दुहैमारबाय दा बियो माबायदि हिनजावब्रा बेलाय ना माबाफोर सानदों नामा बेलाय र' बेखौ उन्दुफ्लानानै देखायथारनां
मा खालामो थार लाथारनां उन्दुलांखोना माखो बे फाग्लायालाय गोदोनाखौनो मुस्तायखागोन आं ओमफ्राय गाबोन गामियाव उन्दुलांस्ल'दों होननानै खिथाना होजोबगोन आं उन्दुलांबायगोनहाय खर'दलायबाय माथो नोंनि खावलायखौ जि मोजां मोनदों आङो स्लिम स्लिमखा दे सनालि सना उन्दुदो औ उन्दुगोन आथिङा एसे हरायलांदो आरे गारायावनो बोरैबा नांफ्लांदों दे उन्दुदो खमबलसो होथेबावबायलै बे हिनजावा जारमासथिनि बोरै जागोनथाय बे हिनजावजों खालि सानफ्रामबो सान्थियानो गैया बे मेब्ला खावसा सैमानि थाखायनो गासिबो बेखौ मुलि होनानैबाबो बुथारथारगोनलां दारमासथिनि आंनि हिनजावा फोथायनो सानगासिनो बियो आयौ बिराद मोजाङै बे सिबु सिबुनो औ बे गासिबो आं हाबा जाबा आइ आफा हरफाजोबनाय बेबो बै सियाराबो बै गद्रेसाबो ओमफ्राय बै कम्पिउटाराबो आयौ एफा दामि दामि बुस्थु हरदों आंहा फिसा हिनजाव सासेल' नालाय होनबालाय नै आं नोंखौ लांबा गासिखौबो लांफाफिनजोबगोन दे थै फाग्ला खारखोमा लांनायालाय बोरै एफा बुरजा बुस्थुखौ लांफाजोबनो हानांगौ जोंलाय होद होमबालाय बे कम्पिउटारखौ लांफागोनलै आं नांगौ बेखौ ओरैनोबा लाइफआव बेफोरबायदि बुस्थुखौ दांनो मोनफेराखै दामि दामि बुस्थुखौ दांनो लुबैयो आंहा जाया जाम्बालाय हनै सिपिउआनो गाज्रि जाबाय बेनो जायाफ्रामा रोङाफ्रामा थुनानै सर्ट खालामजोब्बाय ए बिदिसो आंलाय मोजां सानदोंमोन ओमफ्राय नै नोंनि फिसायनाव फैसा एसे बिबावदोब्रा आंनो फैसा एसे गोनांथि जादोंलै नांथारगौ जादों आंनो औ होगोन बे फैसा दाना फैसाखौनो होला गोदोसो हाबा जाजेननायाव बिबानो होयोमोन बै समाव नोंजों आंजों बदनाम जानायनिफ्रायनो फैसाखौनो होला मोजां मोजां ड्रेस गाननो लुबैबाबो मोनलायलांला आंहा नोंहालाय बोरैथो हिनजावनिफ्रायसो उल्था मोननो लुबैखो नङा गैयाबा नांला आं ओरैनोसो बिखादोंमोन फाग्लानाव फैसा थाया जायो अयथासार दङ माने आंना एकाउन्टाव गोजाना ओमफ्राय बख'हैनोबो टाइमानो मोनाखै आं फैसाखौ जानला मोनला बाहायलाबायला जोंहा सानैजों दोखालांबा नांगोन ना फैसाखौ नङाबा बाहेरायाव थांनानै मा खालामहैगोन माखौ जागोन फैसा गैयाब्ला औ दे जाबाय थांदो नोङो सासेया नुफैबा जारला जाथारगोन बेखौ गियो नामा जाम्बि आं दं ओरैनोबा दाखालि नोंखौ बुनो खाराथि सोलोंबावोसो नै फैबायदां आयु थांद' होनदों थांद' ओरै थांदोहाय ओरै थांदों दरा खेंले उन्दुखो ना माखो थैखो ना माखो ओरै थांदो होनदों ओरै थांदो हरै थांदो होनखाबाय हरै थांदों हरै बावनो था फाग्लाया डिस्टार्ब खालामफैलायबायलै एफा गोबाव दर खेंनाया सफैबाय
उन्दुनानैनो उन्दुलांथायदोंमोन आङो सिमांसो नुलायबायमोन रागासो जोंगबाय आं नोंखौ दा सिमां आद्रा जानायनि ए होमबालाय आङो न'आव हाबनो मोनामोन आरो नोंनि बायदिब्ला बेबायदि जायो नामा गोदाव सोराव सिरि दरफांथिनानै थायो आरो नोंखौ माबा माबिसो खोनाबावदों आङो मा खोनाबोलायखो नोंहालाय गोदाव सोराव बाहेरायाव थांनानैलाय माथो आं बाहेरायाव थांब्ला नों मेब्लाजों बेरायहैखोमाबाय थायो होनलाय खिथादों आंनो रायजोफ्रा आरो एबार खेनसे नुबावोब्ला हमना हाबा होनोसो नागिरदों नोंसोरखौ हमना हाबा होनो मोजांसो आयौ माबायदि मानसिलाय बेलाय होमबालाय नोंबो गोसो दंबावोसो बेजों हाबा जानो मोजांसो जालायबावोलै जाम्बा बे रायजोफोर हमना हाबा होनायखौलाय मा खालामनो हानांगौ नोंलाय होबा होबायसै आरो लागोन ओहो बिदि जाया बे मेब्लाखौ आथिं आखाइ बुफायजोबगोन आं र' आंनि हिनजावसे नागिरगासिनो ना बियो बे थिग नङाथ' सिगांबो हिनजाव बुरि गोसथोनायनि बुजाखांबायथ' हो नंगौना नङा जाखो माथो बेलाय नोंखौसो हिनजाव बुरि गोसथोनानै बुजाखांबाय होनदों आयौ मालानि मा नुलाबायनायनि खोन्थालाबायनायसै बेलाय आंखौलाय आयौ माबायदि मानसि बेलाय गावनि दायखौनो आंल' साबसिन मावबाय हमनो हालालां गासिबो एखे जोब खोमा नोंसिनि गामिनि मानसिफ्रानो हिनजाव बुरि गोसथोग्रा गोजा जालायखो गोदाव सोराव थोद ओंखाम खुरै थां आरो होनखादों मेब्लाजों एबारनिफ्राय जेबो देनेन दालाखा नङाबा जारला जागोन फैद'लै फैद'आखै नामा मानसिखौ आइदे खारनोबो हाया अयथासार होसोदोंलै आयु नोंनि फिसाया मानसिबां खारनो हागौब्रा आंखौ खिबाव जोनाया सालायबाय नोंनि फिसाया दा मा खालामनांगौ जाखो र' मेंगानो हो आंखौ जालालै बिराद खस्थ' मोनबाय आङो नोंखौ लानानै सिख्लाखौ लानानै साबसिनमोन आंहा बिदि खस्थ' मोननाय नङामोन ओइ मा होनदों नों साला मेब्ला खावसां गावनो बराय लानानै लाखाबावासोमोन आं नोंखौ माथो नुजेननायावलाय असाइससो नुदोंमोन आंलाय नोंखौलाय हायना मुलि होखाथारदों बे आंखौ आंबो फार्स्ट टाइमनावल' फसायखादोंमोन दा बारा फसायखायासैमोन आंथ' दा नागारनो हासै नाथाय नोंसो आंखौ बदनाम जाहोनानै नागारनायनिसो खोथा बुंबावदों नोङो नोंखौथ' सोब्रावनाय खादाखौ फारसे थाल लोगो होगोन आङो जाबाय दे ओमफ्राय मा खालामनो नों गोसोखांदोलै आंहा मेंनानै खर'आव जेबो साननायाव फैला नै मेब्लाखौ सां थौदो अबावबा सिरि हाबसोना थाहैथ'नोसै बबे खनायाव सानबेसे एरसोनानै थानो हानांगौ जोंलाय होद बोरै खालामनांगौ आन्दायलायजोब्बायसोलां थोद हौवा जानानै खर'आ थिगै बारलागोन हाय बेना थौ आं नुनो फै